गोजामसिन मोनसे गेलेनाय बे गेलेनायखौ फैबाय थानाय आगस्ट दाननि 5 खालारनिफ्राय क'क्राझारनि सायाव एसियानि गोजामसिन जाय गेलेनाया आरो बिनिनो दिनै नैबे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जोङो आर्मिया जिहेतु बे गेमखौ खुङो बिथांमोननाव मोनसे खान्थि दङ बे कापनि ट्रफि बे ट्रफिखौ जेराव जायो बेवहाय रायजोनो देखायथिङो एबा टुर खालामो बिनिनो दिनै ट्रफि टुर दङमोन आरो बाहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आसामनि केबिनेट मन्त्रि गेलेनाय आरो लाइमोन अनसायनि नन्दिता गारलसा आरो आसामनिनो केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों आरो गाहाय आलासि महरै अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरि कल्यान सुबे लोगोसे आर्मिनि गोजौ अफिसियेल बा अफिसार बिथांमोनाबो बाहागो लाबाय आरो गोबां जोंनि बिटिआर ओनसोलनि गेलेमु आफादनि गेलेगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो दिनैनिफ्राय जोंनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव दुरन्द कापनि जि जागायनाय बेखौ जोङो खालामदों माने मोनसे परिबेस जोङो सोरजिदों जे 5 खालारा बारा दिन गैला दा ओंखायनो मोनसे परिबेस सृष्टि खालामदों जोङो जे रायजोफ्रा जाहाथे मोनथियो आरो जोंनि गेलेगिरिफ्रा जाहाथे मोनथियो आरो जाहाथे नायनो फैयो बिनि थाखाय बे मोनसे परिबेसखौ जोङो खालामनाय जादों। दा नुनो मोनदों दि बिटिआरनि जे बानजायनायाव आइएसपिएल सन्तोष ट्रफि बेबायदि गेलेनाय बिथिङाव गोबां आवगायबाय थादों बा नोंथांमोना इनिसिएटिभ लागासिनो बे बिथिङाव लाइमोनफोरखौ बे मा फोरमायनो नागिरदों? जोंनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय आं खावलायगोन बेखौनो जे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा देहाया जिहेतु गेलेनायनि थाखायनो गेलेनायाव गोख्रों दा जाय जि खेलाखौ गेलेयो बे खेलाखौ जाहाथे मोजाङै गेलेयो आं खावलायगोन। फुटबलल' नङा गुबुन आयदाफोर दङ इभेन्टफोर दङ बे इभेन्टफोरखौ जाहाथे जाय जेराव गेलेयो जाय जेखौ गेलेयो बेखौनो मोजाङै गेलेयो आरो बिनि थाखाय परिबेस जों बानायनो थाखाय नाजाबाय थानाय जादों। जोंहा मोनफ्रोमबो समस्तियाव बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्तियाव स्टेडियाम बानायनो थाखाय जोङो बिथांखि लानाय जाहैबाय बिर सिलागां बसुमतारी बिथांनि मुङै बेवहाय जोङो इनडर स्टेडियामबो थागोन बे इनडर स्टेडियामाव बायदिसिना गेलेनायखौ गेलेनो हागोन आरो स्टेडियाम जेराव जागोन बाहायबो आउटडोर स्टेडियामावहा फुटबलजों लोगोसे बायदिसिना प्रेक्टिस खालामनायनि थाखाय स्कप एबा खाबुखौ मोनगोन आरो बावैसो सिगां अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरिजों जों सावरायबाय बेयाव हान्ड्रेड्स अफ स्कुल स्टुडेन्टसखौ एसियान फेडारेसना फुटबल फेडारेसना ट्रेनिं होगोन एबा कच होगोन दा हान्ड्रेड्स अफ स्टुडेन्टस बिथांमोनखौ जोङो गुबुन फरायसालिनिफ्राय जोङो बुथुमनानै बिथांमोनखौ ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन आरो जोङो बिथांखि लाखानाय दङ क'क्राझार साइड आरो उदालगुरि साइडआव मोननै साइडआवहाय जोङो बिखेकকৈ फुटबलनि थाखाय हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि कचिं केम्प एबा कचिं सेन्टार बेखौ बानायनो थाखाय जोंहा थांखि दङ आरो बेखौबो जोङो थाबैनो जोङो मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। दुरान्ड कापनि जे 5 आगस्टआव नायगिरिफोरा माबायदि बाहागो लानो हागोन? दुरान्ड कापनि थाखाय जोङो जिहेथु जागायजेननाय खेलाखौ जों क'क्राझार ग्रुपआव 5 आगस्टनिफ्राय खालामगोन आरो बेवहाय भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिं आरो आर्मिनि चिफ डिफेन्स स्टाफ चिफ बिथाङाबो फैगोन आरो असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन दा बे हिसाबै जोङो दुरान्ड कापआ जिहेतु आर्मिजों खुंजानाय आरो बिथांमोना टिकेटनि बेबस्था लायो एन्ट्रि फिस लायो नाथाय जोङो अपेन सेसन खालि एबा जागायजेनखालि जोङो रावनिफ्रायबो जोङो टिकेट लाया बेखौ जोङो अपेन खालामना होनो नागिरदों दा बेखायनो बयखौबो खावलायबाय 2:30 रिंगानिफ्राय गेलेनाया जागायगोन दा बेखायनो बयखौबो फैनानै नायफैनो थाखाय खावलायगोन आरो उननि मेचफोरखौबो आं नायनो थाखाय खावलायगोन आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जोंहा बड'लेण्डनिफ्राय मोनसे टिम थागोन बे दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसि आरो राजस्थान एफसि जों जागायजेनखालिनि गेलेनाया जागोन दा बेखायनो जोंनि गेलेगिरि जोंनि रायजो राजा बिथांमोना आवगायनि आइएसपिएल सन्तोष ट्रफियाव जेरैबायदि जोंखौ मददथि होबाय आरो थुलुंगा होबाय जोंनि गेलेगिरिफोरखौ बेबायदिनो नैबे दुरान्ड कापआवबो जाहाथे जोंखौ थुलुंगा होयो जोंनि गेलेगिरिफोरखौ जाहाथे गोसो थुलुंगा होफैयो आं बेखौ खावलायहरो। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो
गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जागागिरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, सशियल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com